हावराघाटआव गिख्रंथाव अर खामनायजों गोबां दखानफोरा खामनानै सेवहांगार जायो। कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट सहरनि समबाय समितिनि खाथियाव थानाय प्रदीप साहा मुंनि दखानदारनि गंथाम दखानाव थांनाय मोनानि 2 रिंगासो समाव अर खामनानै गोबां लाख रांनि खहा जायो होनना मिथिहोयो। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला मोब्लिब सर्ट सार्किटनि जाहोनाव अर खामनाय जाथाया जायो होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं अर खामनाय जाथायजों प्रदीप साहानि दखानजों लोगोसे माधव बरानि जौनि दखान आरो सना दाग्रा दखान, मोब्लिबारि दखानबो खामो होनना मिथिहोदों। उननि समाव हावराघाट नोगोरनि फायार ब्रिगेडनि गारिया फैनानै अरखौ खोमोरनो हानायाव गुबुन गलाफोरा अर खामनायनिफ्राय रैखा मोनो।